थांखो होननानै फैफिन जानो लोंनो सुखुवा जों। जि भुल जाबाय जाबाय न'आव फैफिन फिसाजो, आं मा खालामबावनो? आफाया मानो थांखो? सानफ्रोमबो ओंखाम जाबानो गोसोखाङो। बहा गोमाहैखो? फैफिनदो। फैफिनबानो जाबाय, जि जाबाय जाबाय, फैफिन नोङो। नानिया ओंखारलांदों, सोरबा लांबाय नानिखौ जोंहानि। मा नाम? नानि बिदांस्रि वारि। गामिया? गामिया आमलायगुरि। अदालगुरि ना जिल्ला? उदालगुरि जिल्ला। ओमफ्राय भुटियासां। भुटियासां। ओमफ्राय बहा फरायदोंमोन बे नोंनि गथ'आ? उदालगुरि। अदालगुरि कलेजाव? औ, उदालगुरि माने कलेजाव। मा फरायदोंमोन? एम ए। ओमफ्राय बे गोमानाया सानबेसे जाखो? मास मोनसे जासिगोन। मास मोनसे जाबायना? फैथाराखै? ओहो। जेबो खबर मोनाखै? जेबो खबर मोनाखै, फनबो हरा। ओरैनो बहा थांदो बायदि नोंनि मथे? बहा थांदो इखौनो दा मिथियानो दा। मा खावलायहरगोन दा फिसाजोखौ? मा खावलायहरगोन दा? न'आव फैनांगौ। आरो? न'आव फैनांगौ, मोजाङै मोजां न'आव फैनांगौ। फिसाजो गैयिनिफ्राय माबायदि दिन दिना सोलिबाय थादों नोंथांनिया? ओइ, सान्थि गैया, जि जानो लोंनो सुख गैया। सानैजों गाबख्रावलायबाय थायो जोङो बिमाजों बिफाजों। नायबावगौमोन आं, जोंहा नानिखौ नायगौमोन आं होननानै बुंबाय थायो बिफाया। गोसोआव माबाफोर सन्देह दं नामा फिसाजोआ दे माबाफोर गाज्रि अलखदाव गोलैदों होननानै? औ, बेफोरबायदि बबेबा माबाफोरसो खालामबायदां होननानै आं सानखाङो। लांनानै बबेयाव माबा खामिखौ सोरबा लांखो। बेसे गोबाव जाखो गोमानाया? गोमानाया मास मोनसे जासिगोन। सोरखौबा लांदों होनना सानदों ना गावनो बहाबा ओरैनो थाखुमा हैदों होननानै सानदों? सोरबा लांदो ना मादो दा बुंनोनो हाया, माबाखौनो मिथियासै। आरो जुदि सोरबा लांदोंबा फैफिननो थाखाय मा बुंगोन नोङो? फैफिननांगौ, जों मोजाङै मोजां न'आव। सावरायगोन आरो, नङा होमबा? न'आव सावरायगोन, दलद दलद न'आव फैनांगौ। जों एकदम गोसोआनो सान्थि गैया आंहा। फिसाजोखौ मा खावलायगोन? फैफिननो होगोन? फैफिननो होगोन। फिसाजो गोमायैनि सिगां बिमा बिफा जानानै माबाफोर सन्देहफोर दंमोन नामा? फिसाजोनि माबाफोर दुखुथियाफोर बा सिरि थानाय बा सोरजोंबा नांलायनाय माबाफोर सन्देहफोर दंमोन नामा? नांलायनायखौथ' खोनाफेराखैमोन जेरावबो। फनजों फन बा गिलुं गिलुं थानाय? फनजों फन बिदिबायदिनो खनसे माबा दुमखि दुमखा बायदि खोनादोंमोन आं। ओमफ्राय आं बुंदों, मा सोरजोंसो रायज्लायबाय थादो, आं खनसे रायज्लायनाय खोनासंहोलाय आंनो होनना बुंदोंमोन आङो। ओमफ्राय बियो सोरजोंसो रायज्लायदोखाय आंलाय होननानै बुङो। खैजोन दं नोंसोर न'खरावहाय? जोंहा बिमा बिफा सानै आरो फिसाजो फिसाला सानै। फिसाजोआ देरसिन ना? फिसाजोआ उन्दै, फिसालाया गोदोर। दा ससियेल मिडियानि गेजेरजों मा खावलायनो रायजोफोरखौ, जायनो नुयो नोंनि फिसाजोखौहाय खोन्थाहरनो थाखाय मा खावलायहरो? जायनो नुयो बेनो, ओमफ्राय जोंहा फिसाजोखौ न'आव खिथाहरनांगौ। गोमाना दं, मा बुंगोन बे समाव? फिसाजोआथ' गोमादों, आं न'आव फैफिनजानो लुगैदों। आं सासेल' गथ', आं फरायहोबावनो सानदों आरो। मानो बेफोरबायदि सोङा हला, मानो बबाव दङ, मा थाखो, मानो थांखो, गोसोआ जोंहा गोजोननाय गैया दिनैहालागै। जों गथ'खौ न'आव फैफिनजानो लुगैदों आरो जोंहा आरो सिमां दंबावो फरायनाय गथ', आं जेरैबाबो नांथारगौ आरो। आं जेरावखि जा नुनायबाबो आं न'आव माबा मोनसे गोसो नुजाफैबा आं गोसोखौ मोजां मोनगौ आरो आं गथ'खौ आंनो सोरबाफोर नुयोबा खोन्थाहरनांगौ, आंखौ मदद खालामबा आं रायजो राजाखौ खावलायबाय। बहा फरायदोंमोन बियो? उदालगुरि। मा मुंमोन? बिदांस्रि औवारि। मा फरायबाय थादोंमोन? एम.ए। मा समाव गोमादोंमोन? मास मोनसे जासिगोन आरो। न'निफ्राय गोमादों ना? न'निफ्राय जों फुङाव। ना बायजोनिफ्राय गोमादों? न'निफ्रायनो गोमालांदों। मा समाव? मा फुङावसो जों सिरि मोननानै उनाव नागिरदों आरो जोंखौ। दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों मा बुंनो सानदों? बिफानि अननाय बिमानि अननाया बेसेबां गोथौ होननानै मा फोरमायहरनो सानदों? दिनै नोंथांमोना बेसेबां खस्थ' दं दायो? जोंथ' आरो बिराद खस्थ', जानो लोंनो खहाबा मानो खहाबा, एकदम बबाव मोनगोन बबाव मोना हावा रावा नागिरगासिनो। जेरैखि जायाबाबो जोंनो गथ'खौ नांगौ आरो। जों एकदम रावा नुजाफैनांगौ न'आव, जों गुरैयै जों गथ'खौ नांफिनगौ, मोजां न'आव फैनांगौ, बेल'सो आरो। होमबानो जोंनि गोसोआ गोजोनगोन। बिथाङा आन्दायनासो बहाबा दङ ना माबाफोर सन्देह दङ नोंथाङा? सन्देहथ' आं मा बुंगोन, जोंथ' जोंखौथ' फोरमाया बे सन्देहथ' जों जेबोथ' माबायाखै, आं सिगाङाव फोरमायाखै। जोंथ' आंखौ। मा बुंनो जों बेखौ मिथिया आरो सन्देहथ' जों जेबो गैया। आंखौ फोरमायोबासो आं मिथिगोन। नोंनि फिसाजोआ जिहेथु गोमादों, दा मा खालामनो सानदों नोंथाङा बिथांखौ फैफिननायनि बेलायाव? आंथ' फैफिननायखौनो बिराद लुगैथारदों। आं नांथारगौ गथ'खौ। आं न'आवनो आंहाबो सासे फरायनो दङ, गथ' सानैल'। आंनो गथ'खौ न'आव फैफिनबा आं बिराद गोसोआ बिमाजों बिफाजों गोजोनगोन आं आरो। ससियेल मिडियानि गेजेरजों मा बुंहरनो सानदों जे नोंथाङा दि जिबायदि जों फैनाव नुफैबाय, नोंथाङा सासे अबस्था खस्थ' खालामनानै दिनै फिसाजोफोर बा फिसाज्लाफोरखौ गोबां खस्थ' फरायनानै MA फरायबाय थादोंमोन, सिमां दंमोन जानांगौ। नोंथांनि सिमाङा मामोन जाहाथे ससियेल मिडियानि गेजेरजों नुयो रायजोफोरा, मा बुंनो सानदों फिसाजोनि बेलायाव? आंथ' गथ'खौ खस्थ'यै फरायगोन आरो फरायहोबावगोन होननानै आं सानदों आरो। मोजां मोजां फरायनानै फैनानै आं गथ'खौ फरायहोफिनगोन होननानै। बबाव दङ आं दाबो नागिरगासिनो दं आरो आं बेखौनो खावलायदों, सोरबाफोर नुयोबा आं गथ'खौ खोन्थाहरनांगौ आरो। याव आमलाइगुरि 3 नं भुटियासां बेवहाय सासे बर'नि जाखांफुनाय आरो फरायफुनाय गथ' बिदांस्रि औवारिया गोमानानै दङ। दा बिथांखौ न'खरनिफ्रायबो फैजानोखौ लुबैदों आरो फरायफिननायखौ लुबैदों। नोंथांमोनाबो नंगौ मिथिगौ, मा बुंगोन बे समाव? आं बिदांस्रि बिनानावनिसिम मोनसे रिकुवेस्ट खालामगोन जे नोंथाङा बहा गोमाना दङ मिथिया, जोङोथ' जेनेबा नायगिरबाय थादों। दा न'खरावबो असान्थि, जोंनि गामिफोराबो जेनेबा खबर लाबाय थादों, जोबोद असान्थि जादों। जिहेथु नोङो जाखांफुनाय फरायनाय सासे जेनेबा लाइमोन, दा बे हिसाबै नोंहा फरायनाया जोबाखैमोन, MA फरायदोंमोन जोबोद ना? दुखु नांदों। जेरावखि थाया मानो नोङो दायो जिहेथु माने जोङो नागिरनाय जोंनि गोसोफोरा उसुखुथु जाबाय थादों। नों जेरावखि थाया मानो अन्नानै फैफिन बिनानाव। नोङो जोंनि असे बिनानाव, जिहेथु नोङो जोंनि जाखांफुनाय एसेबां गिदिर फरायबाय नोङो जेनेबा बेफोरबायदि जाहाथे आन्दायनानै दंहैयोब्ला बा सोरबाफोर जेनेबा मबाफोर नोंखौ जुदि दोनहैदोंब्ला दा नोंथाङा अन्नानै फैफिन। जोङो मानसि हिसाबै मानसिया भुल जायो, गोरोन्थि जायो, बेखौ जोङो जेबो सुद्रायनांगोन। जों मानसि हिसाबै नोंखौ जेनेबा जों बजबना लागोन। दा बेखायनो जों खावलायदों बिदांस्रि बिनानाव, नों जेरावखि थाया मानो नों अन्नानै फैफिन। बे समाव बुंनो सानो दिनै बिमा बिफानि दिनै गोबां दुखु खस्थ'खौ जोंबो नायनो हायासै, मोदै बोहैबाय थादों, मा बुङो गामिनि जानानै? जों गामियाबो मोदै बोहैदों, जिहेथु जोंनि मेगननि देखायावनो बियो देरनाय लावबाय, फरायबाय, एसेबां फरायनानै जिहेथु दिनैनि समाव जुदि हरखाबै जुदि गोमानानै थायोब्ला दुखुआ बयहाबो जागोन। जिहेथु माने गामिनि बेबो सासे सम्पद, दा बे हिसाबै जोङो दुखु फोरमायदों, गामि हिसाबै बहुद दुखु फोरमायदों। जोङो जानो लोंनो सुख गैया, नोंखौनो महा नुगोन नामा, बबेयावबा आन्दायना दंहैयो नामा, बेखौनो जोङो नागिरखोमाबायगासिनो दङ। बिथांखौ ससियेल मिडियाआव होनाय लोगो लोगो बिथांनि सावगारिखौ नुगोन गोबाङा, मा खावलायहरगोन? जोङो ससियेल मिडियाआव होनाय लोगो लोगो जोङो आसा फारिदों जायफोरा नुदों बिथांमोना अन्नानै नैबे जानबुं नाम्बाराव नैबे माबायाव माने जानबुं नाम्बार होनाय दङ आरो स्क्रिनाव जेनेबा बिथांनि सावगारिखौ होनाय दङ रोखाहै। दा नोंथांमोना अन्नानै जायफोर नुदों बिथांमोना अन्नानै हयथ' फोरमायहर आरो जोंखौ खावलायहर। नङाब्ला नोंथांमोना जुदि अन्नानै जुदि उसुबिदा जायोब्ला थानाफोरावबो खावलायजागोन, फोरमायजागोन बा खोन्थाजागोन, हमनाबो दोनजागोन आरो ना? हमनाबो दोनजागोन। दा नोंथाङा मा मेसेज हरनो सानदों? बायचान्स बे बुस्थुखौ बिदांस्रि औवारि बिनानावा सासे मोजां फरायनाय हिसाबै दिनै नुयोब्ला मा बुंनो सानदों? बे आथिखालनि मुगाया मोजां दिन नङा, गोबां ससियेल मिडियाआव नुबाय थादों बेबायदिनो गोबां दुखुथिया, मा बुंबावगोन? जिउ गोमानाय मानाय मा एलर्ट हरनो सानदों? सन्देहबो नाङो एखनब्ला, जिहेथु माने बियो सासे रोंखा राखा लाइमोन सिख्ला, बियो अन्त'थ' खनसेसो फन खालामगौमोन बियो, खिन्थु डाउट दङ जोंहा माबाफोरसो जाबाय नामा होननानै, बिनि सायाव जोंहा डाउट दङ। हयथ' जुदि गोमायाखैब्ला बा जेबो जायाखैब्ला नोंथाङा खनसे अन्नानै फन खालाम, नोंथाङा बहा दङ, जों बेखौ खावलायबाय बिनानाव।